Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसे बरायबावनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैगोन दाखालि मोनसे भिडिअ होखादोंमोन आं सरप्राइज हिसाबै लाखिदोंमोन आरो दिनैनि भिडिअखौ स' बेखौनो आं दिनै होगोन। स' नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। स' नायगासिनो बरमासिम दावखोलांगासिनो ओमफ्राय लामायावबो सासे लोगो नेनानै दङ बेजों एखेलगे थांखागोन जोङो स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो। बोथोराबो जा अखा हाहां ना गाइस। नै दायो लोगोखौ लोगो मोनबाय न' फैगासिनो स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। फाइनाली गाइस जों दा बरमा मोनफैबाय। बरमायाव गोबां लानो गोनां बेसाद दङ स' बेसादखौ लाखांबा नोंथांमोननो दाखालि जि सरप्राइज होन्दोंमोन बेखौ नोंथांमोननो आं दा होगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। আপোনালোকে ইমান কি কয় ডাঙৰ ডাঙৰ মিঠাই আছে ন Kantenan guys नै बेनो आंनि सरप्राइजआ आंनि 4th year anniversary दङ दिनै स' बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं सरप्राइज होनायदोंमोन। फाइनाली गाइस नै जों दा पार्टी खालामनाय जायगा मोनफैबाय। लोगोफोर दंबावो आरो नेगासिनो दे। दा जों बरमायावनो केबिन बुक खालामबाय एनिभार्सारिनि पार्टी खालामनो थाखाय।
साखि नङा सिंखि साखि साखिबो थांसो ओइ नङा ओजोंलै साजाना सिंखि लामाखौनो बुंनो रोंला अबेथिं थांनो होनदो माखि थांलायदो नोंलाय ओमफ्राय बे सिगनेल होनाय नुवाखै आं टिकेटाव होदो सिगनेल होनायानो गैयिसो थाङो बायदि मटर सोंनायावनो जिबायदि सिगनेल होना लाफा होदो मसलपुराव थांगासिनो गाइस बरमानिफ्राय मा होनदो माथो जाखो ओइ नों मोनफेराखैना मालाबा मोनबा बबेसो गाहायसो नामा गाहायसो दं नै दायो गाइस जोङो मसलपुर थांगासिनो एसे बेरायखौथ' बेरायनोबो मोनथाराखै नालाय मसलपुर मावजि पार्कआव दसे थांना फैनोसै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो जोंजों लोगोसे मसलपुर पार्कखौबो नायफादो थ'दो बिदिब्ला मा जाखो सिगांफोराव दखान मोनगोनथ' नैयाव सोनांगोन दे बेयावनो सोनि ना बेसे गोजान दंबावो बेसे गोजान गामि बायदिसो खोमा दसोन ना सिमावसो नुसोदों ना नै इदि जायगाखौ गाइस नै मसलपुर पार्कआ दिनै फार्स्ट टाइम तो फाइनली गाइस दिनै फार्स्ट टाइम मसलपुर पार्क मोनफैबाय स' नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे मसलपुर पार्कखौ नायलांफाबाय थादो नै बेवहाय टिकेट लादों पार्कआव हाबनो थाखाय फार्स्ट टाइम होनलाय गथाय गिदिंजोबगोन समाव थाङो आं बै दैयावसो थांफैदो दै गेजेराव नाव दोङो बै दलङावसो गाखोगोन आङो फैलाय हाय लोगो नाय गाइस नोंथांमोनाबो फैनो हागोन फैनो गोसोबा मसलपुरनि मावजि पार्कआव
मावजि पार्क होननानै बुङो बेखौ एक्चुअली मावजि बायदियानो खामस्रां खुमस्रां होनलाय पार्कआ एक्चुअली गाइस पार्कआ दासो गोदान आरोना खै बोसोर जाखो आंबो बारा मोजां मिथिया बेखायनो जेबो कमप्लिटलि जायाखै खामानिया मोजां जायगाया जोबोर मोजां आरो कमप्लिटलि जाजोबबा बिराद मोजां नुगोन मा दोङो इयाव होमबा जोलाया मा जायो जोलाया मा जायो मा दाउ होनो टार्कि दाउ हेलौ अ हेलौ मावजि दाउ गाबनायखौनो बादाबा मिथिगोना हेलौ गाखोआ बादो बबेनिफ्रायबा बायनासो लानानै फैदो खोमा इखो नायगासिनो नायनो हागोन खासेव फिसाथार नै खासेवनि कालारा येलो कालारसो जायोना ना बेलेग कालारबो जायो गिदिर ओइ बारनो थाबायदो आइथिं बिजौदोसो थाबायदो नायदो मा जायो ओमफ्राय इयाव इयो इबो फिसा मासे थांनो माने एसे आथु आथु जायो नालाय नुवाखै ब्लग बादायनायनि खोथा दोङो गाइस नै दा जोङो बेरायखांबाय आरो पार्कआव ओमफ्राय दा न'आव थांनोसै नै माबायाव हैलाङाव गाखोदो एसे मेंगानायनि बारबो गैथारा गरम मोनजोब्बाय नोंथांमोनाबो जुदि मावजि पार्कआव फैनो गोसोबा फैनो हागोन मसलपुरावनो आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों गाइस मालाबानिफ्रायनो फैनो होननानै दिनै फैथारबाय आरो हो गियोलै आं इयाव गाखोनो नावआव गाखोनो लिंबाय दोङो गियो आं इखि फैनाय थांसै ना थांसै दा मसलपुर टाउन मोनफैबाय गाइस नोंथांमोना नायनो हागोन मसलपुर टाउनखौ नै दा माबायदि गैयाथ' इयाव हा दहाय थांनायनोमोन ना खारग'बाय दे गिबाके मा होनदो खारग'बाय दिनै गिबाके पुलिसफोरा होनदो हमाथ' आरो सिगिबायल' थायो माबा मानसिफोरा हौवाफोरखौ नायो स्टेट बेंक मुसलपुरनि
गाइस न'आव फैनानै थाइजौ जानोसै बिराद ओंखाम उखैबाय दा मोनाद्रायबायबो नालाय दा ओंखाम जाबा हराव उखैनाय नङा नालाय बेखायनो थाइजौ जाना थानोसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गाइस थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोसेनो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय थेंक इउ सो माच